बिपिएफ लाइमोन गांखंनि बिबानगिरि प्रहलाद ब्रह्मआ बड'फा सुपार 50नि जिखिनि कर्स बा मुं दोननाय बेखौ बड'फानि मुङाव मुं दोनलायनाङा, बेखौ बिदि बुंनानै माने बर'फ्रा गोजौआव दावखोखाबाय होननाय माखासे बाथ्रा बेरखांदों ससियेल मिडियाआव, बे गोसारदों। दा बेनि बेलायाव नोंथाङा मा फोरमायगोन? सुपार बड'फानि नामाव दोनाबा सोरनि नामावथो दोनगोन? बर' हारियाव बड'फानिफ्राय देरसिन दैदेनगिरि सोर दङ? दा बेजों मा बुंनो सानदों? बड'फाखौ बड'फानि नामाव थांनाय सरकारा मोनसे सुपार 50 कचिं सेन्टार सालायदों। बे सुपार 50नि गेजेरजों जोंनि ओनसोलनिफ्राय डक्टर, इन्जिनियार आरो सिभिल सार्भेन्ट बानायनो नाजादों। बे जोबोद बाख्नायथाव खामानि, बयबो बाख्नायदों। राजनिथिक नोजोरजोंल' नङा, बबेबा मोनसे नोजोरजोंल' नङा, बयबो सुबुङा सुपार 50 कचिं सेन्टार सालायनायखौ थांनाय बिटिसि सरखारनि, प्रमद बर' दैदेननाय बिटिसि सरखारनि बे खामानिखौ बयबो बाख्नायदों। बाव नोङो गुबुन गुबुन राजनिथिक दोलोआव थानाय जेखि जाया सुबुङानो बेखौ बाख्नायदों। दा बेबादि बेसेबांबा मोजां खामानिखौ गिबिसिन जारिमिनाव जाफेरै सरखारनि बबेबा आसनि बा स्किमा बर'नि सासे दैदेनगिरिनि नामै जानाय गिबिसिन बड'फानि नामाव सुपार 50 सरकारा आसनि सालायदों, बे जोबोद बाख्नायथाव। दिनै बेखौ जुदि बोखारनो होननानै बे आसनिखौ दिनैनि सरकारा बे आसनि, बड'फानि नामाव बे आसनि दोननायखौ मुंखौ बोखारनो नागिरनाय माने मा खालामनाय जादों? बड'फानि नामखौ बड'फाखौ दिनै लाजि फोनांनो नागिरनाय जायाखै होम्बा? बड'फानि नामाव सरखारनि आसनि सोलिदोंमोन। बे आसनिखौ दोननानै नामखौल', बड'फानि नामखौल' सोलायनो नागिरनाय माने मा? बड'फानिखौ लाजि फोनांनो नागिरनाय। आरो बर'नि गेजेराव बड'फाखौ लाजि फोनांनो नागिरग्रा, बड'फाखौ लाजि फोनांनो साहस खालामनाय सोरबा जुदि बर' सुबुं दंबा, बे बर'नि देरसिन जोलैनि हांगार सुबुं जागोन। नंगुबै बर' फिसाया रावबो बड'फाखौ लाजि फोनांनो साहस खालामनाय नङा। दा जाय सुबुङा बुंदों, बे सुबुङा जे दिनै बिनि खुगायाव बे ओंखारदों, बे साबाबिक ओंखारगोन। खोनानाय बादिबा बिथाङा मोनसे जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि जानाय समावनो जुवा होग्राफोरनिफ्राय रां लादोंमोन जुवा होनो थाखाय। दा बेबादि मानसिया जे बड'फाखौ लाजि फोनांनो साहस खालामनाया गिदिर बाथ्रा नङा। बियो बे गिदिर बाथ्रा नङा, मानोना बिथांनि पार्सनेलिटि, बिथांनि बेक्तित्वआनो देखायखायो। गुबुन फारसे बुंबाय जे बड'फानि नामखौ दोननो दरखार गैया। That means बिथाङा बड'फाखौ बिराद थुखोफिननो नाजादों। सुपार 50या खामानिया फिसा, अब्ला बड'फाया मा सिमां नुदोंमोन? बर' माहारिखौ गेरेमसा माहारि दानायनि सिमां नुदोंमोन। गेरेमसा माहारिया बोरै जागोन? जोंनि बर'फ्रा गुबुन गुबुन बिथिङाव जाफुंसारनांगोन। बेनिखायनो बिथाङा डक्टर, इन्जिनियार जानांगोन, अफिसार, गिदिर गिदिर अफिसार जानांगोन होनना बुंदों। खेला दुलायाव जाफुंसार गोजौ थाखोआव थांनांगोन, जोंनि राव हारिमुवा मुलुग दरबाराव गोसारनांगोन, फालांगियाव जों जौगाखांनांगोन, फारफ्रोमबो बिथिङाव जोङो जोंनि बर'फ्रा जौगानांगोन। बर'आ अब्लासो गेरेमसा माहारि दागोन जागोन होनना बुंदों। दिनै डक्टराव दोङो थोजासे बर'निफ्राय गैया, इन्जिनियार थोजासे गैया, सिभिल सार्भेन्टआव, सिभिल मा होनो बे गिदिर गिदिर अफिसाराव थोजासे गैया। निस्सय बड'फानि बै सिमांखौ जाफुंसारहोनो थाखाय थांनाय बिटिसिनि सरकार, बिटिआरनि सरकार, प्रमद बर' दैदेननाय सरकारा जोंनि ओनसोलनिफ्रायबो doctor, engineer, civil service officer बर'नो थाखाय सुपार 50 सालायदों आरो बेखौ बड'फानि नामाव दोनदों। दा बे खामानियाथ' बड'फानिनो सिमांनो। बे सिमांखौ जाफुंसारहोनो थाखायनो थांनाय सरकारा निस्सय मावदों आरो बेखौ बड'फानि नामाव दोनदों। दा बेयावबो बोखारनायनि जाय बुंदों, बेयो बर' जाथिनि थाखाय बयनिफ्रायबो दुखुनांथावसिन, लाजिथावसिन जादों। गुबुन फारसे हमना लाबाय, बे बिथांनि बुंनाय बादिब्ला सुपार 50 खामानिया फिसा, बड'फानि नाम दोननो दोरखार गैया, रुपनाथ ब्रह्ममोननि दोननो हायो, सतीश चन्द्रमोननि दोननो हायो होनदों। ए होमबा सतीश चन्द्रमोनहा, रुपनाथ मोनहा मा होनो मान सनमान गैया नामा बिथांमोनहा? रुपनाथ ब्रह्ममोनहा मा होनो, सतीश चन्द्र बसुमतारी मोनहा, बिथांमोना माने एसे गाहाय थाखोनि सनमान गोनां मानसि नामा? बिथांमोना बर'नि थरफा थरफा अलंबार नङा नामा? दा बर'नि मा होनो गेदेमा सुबुंफोरखौबो दिनै सोरबा 1 नाम्बाराव, सोरबा 2 नाम्बाराव, 3 नाम्बाराव, 4 नाम्बाराव मानो राननो नागिरदों? सोर साहस होदों बिथांनोलाय बर'नि गेदेमा सुबुंफोरखौ बिदि गिदिर गोजौ फिसा थाखो राननो थाखाय? आंनि साननाय बादिब्ला बिथाङा गासैबो बर' रायजो राजाफ्रा सोंखारिनांगौ आरो दाबि खालामनांगौ। बिथांनि बे बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला बिथांनि जे दोलोनि दैदेनगिरि, गोजौ थाखोनि दैदेनगिरिया बिथांनि सायाव मा होनो साजा लाहोनां खालामनांगौ, साजा लानांगौ आरो नङाबा बिथांखौ बिनि थाखाय निमाहा बिहोनांगौ। गोजोन्थों।